हो लागाव थाब जानो हायो दे थाइथाम जानाय ओइ दि गारलायनाय गैया ना गारलायनाय गैया बिजाजोब दा गारलायनाय गैया गारलायनाय गैया बारा थाब नांथागोन ना मिना नांथागोन जाय थाइथाम थाब जाजोबनो हायो ओइथो हानगोन आं बाना गोमोनखो मोनखानाय बबेखौ ओइ नै गोथावसिन ओइनिया ओइयाव आरो इयावबो दं खोमा गारलायनाय गैया दै गारलायनाय गैया गारलायनाय गैया ए मिना नांथागोन नांथाबा मा जागोन लासै लासैनो जाना बादिनांगौब्रा एफा कारा जानाङा नांथागोन माथो कारा जाबा मनग्रो दे जारिमिना जेनसिगोन दै गिटार लानो मालाय नै सासेना जाबायलै जाबाय जेनबाय जारिमिन जेनबाय जारिमिना जेनबाय गैला